EM सायखं बसुमतारिनि बाख्नायजाथाव खामानि। रायजो राजानि जेंनाखौ सुस्रांनानै होदों EM सायखं बसुमतारिया। दमगाव सालबारि ओनसोलनि माइ गायनो दै लांग्रा दंगखौ रायजोफ्रा फोसाबनानै लानो हायैखौ खौरां मोननानै EM सायखं बसुमतारिया रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय दंगखौ फोसाबनानै एबा जावनानै होयो। दिनै खामानि मावबाय थानाय जायगायाव थांनानै EM सायखं बसुमतारिया गावनो नायहैयो आरो रायजो राजाफोरजों सावरायलायो आरो गासैबो रायजो राजाफोरनि थाखाय नांगौ बायदि हेफाजाबखौ होगोन होनना खोथा होयो। बेबादि हेफाजाब होनायनि थाखाय आबाद मावनानै जिउ खुंग्रा रायजो राजाफ्रा EM सायखं बसुमतारिखौ साबायखर बावो। सिगाङावनो गोजोननाय थाबाय मिडिया सारफोरनिसिम आरो जोंनि समस्थिनि जोंहा EM सार सायखं सार जोंनि खोब मोजां मोनदों। आंल' नङा रायजो राजा दं नै रायजो राजा बिराद गोजोननाय मोनदों। माने जोंनि स्लुइस गेट बायनाया स्लुइस गेट बायनायथ' नङा स्लुइस गेट जाजेननाया 2011 मोन। 2011आव जोंना कमप्लिट जादोंमोन। ओमफ्राय जोङो 2011निफ्राय जोङो गैयाबाबो जों 12 बोसोरसिम मावनानै मोनजाबायमोन आरोखि बे स्लुइस गेटजों। ओमफ्राय नै दा लास्टआव स्लुइस गेट बायनाया 2023 मोन नामा? टेस्टनि जुन मासाव बायफैदों आरो दा जोङो टेस्टनि जुन मासबा जोङो 3 बोसोरसोआनो जोङो एकदम खुनु स्लुइस गेटनि जेबो मोनाखै माने ओरैनो दै खिफायजोंनो मावनानै जानांदों आरोखि बेवहाय बिराद गोजोननाय थाबाय आरोखि जोङो दा रायजो राजानि थाखाय गामि दरब्रै दरबानि थाखाय बेखिनि साफा खालामनायाव जों माने खुनुरुखुम मावनानै जानो थाखाय बिराद रेहाय मोननाय बायदि मोनदों आरोखि दा जों बेनो आरोखि गोजोननाय मोनदों। बेसेबांसो खरसा जागौमोन बे ओरैनोथ' जों थांनाय इयाराव जोंनि कमिटिनि एसे फैसा दंमोन बेजों जोङो गैयाबाबो 3-4 किल'मिटारसो जों एसे रिफायरिं खालामदोंमोन बाय एसे मोजां खरसा थांदों आरो दा एबारावहाय जों एसे सारनि अननायाव फुराखौनो जों मावनो हानाय बायदिखौनो होननानै लाबाय। गैयाबाबो थांदों आरो जोंनि खरसाया सेमोन बे सानथामसोनि होदों जोङो सानथामसो JCB होदों बाय मोजाङैनो थांखादों। एबारावहाय माने जों एसेल' माखासेखौ फुरा मावनो मोनबाय। ओमफ्राय दा सेमोननि फुराना मावनायखौ ओरैनो एसे रिफायरिं माबायो जों साननैजों आवगायनो हाबाय आरो एबाराव औ सारानो हेल्प होनाय हिसाबै दा बेनो आरोखि। दमगाव सालबारि स्लुइस गेटनि हालामाव जोङो दालाइसा सानजा आफादनि जों दंग' दालाय दंग'नि जों बिगोमा जाहैबाय। जिहेथु जों थांनाय बोसोराव जोङो जोंनि बान्दो कमिटिङाव जों एसे एनै सान्दा बान्दा खांनानै खना बनाखौ जों बुथुमनानै जोङो एसे एनै स्लुइस गेट बायजानाय हिसाबै जोङो बे साननैसो जों बे जोंनि सान्दा बान्दा खांनायजों जोङो रिफाइनारि खालामनानै जोङो खेथि आबादखौ मावनो हादों। ओमफ्राय जोंनि स्लुइस गेट स्लुइस गेट अपेनिं जानाया 2011आव जोंना अपेनिं जादों। दा बे स्लुइस गेट अपेनिं जानाया जोङो 12 बोसोर मावनानै जों मोनजादों। दा 12 बोसोरनि मावनानै जानायनि उनाव जोंहा दुर्भाग्य जोंनि आबादारिया जोङो जुन मासनि 2023आव जोङो स्लुइस गेटआव बायजादों। दा बेनिफ्राय जोङो 3 बोसोरखौ जों हालाय हाफाय जानानै दङ। दा जोंनि बिटिआर हालामाव जोङो EM मोननाय हिसाबै सावरायग्रा सारनिफ्राय जोङो दा जेनोखि जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनानै होदों दा जोङो खोब मोजां मोनदों। दा बेनिखायनो जोंहा सार EMनि थाखाय जों बिराद गोजोननाय दङ आरो जोङो हाजासे माने जोङो बाख्नायनाय जोंनाव थाबाय। दा एसेसिम आंनि बुंनाया बे।